गसाइफोर खोनासं नांलाय खमलायाव जेबो सलुसन गैया एसेबांनो नांलायदों एसेबांनो खहासो जादों मिथिबायना महाभारतखौनो नाय बेसेबां मानसिया थैनांदों रामायणखौनो नाय बेसेबां मानसिनि न'खरा सिलिंखार जादों बेनिखायनो हापां आरो अमाराजा सानैबो जेब्लाबो सान्थियैनो था नोंसोर सानैया सान्थि थाबासो समायो ओरैनोबाथ' दानि संसारा ओरैबायदि गुदुं दुंहाव हाव दसेनो बांग्रिं फैहां दसेनो बारहुंखाजों सिलिंखार जाहां दसेनो बुहुमनां दावहा वार जाहां जाहां एटम बम गोलैहां बिनिखायनो नोंसोर सानैया नांलायनायखौ गारदो दिनै जा दं बेवहायनो खुसि जादो मानो होनोबा दिनैनि जिउखौल'सो नुदों जों दाहायबा दसे उनावबा मा जागोन सोर मिथिगौ बेनिखायनो रंजादो बाजादो गाजा गोमजादो जादो लोंदो आरो उनाव थैनो थाखाय रेडि जादो मिथिबायना गसाइफोर आंनि खोथाखौ ला सैथोनि लामायाव थाबाय ए गसाइ मानो मिनिखो नोंसोरलाय नोंलाय मालानिफ्राय सैथोनि लामायाव थाबायनोहाय बुं मालानि सैथोनि लामायाव थाबायफेरखो नोंलाय सैथोआ मा बेखौ मिन्थिना नों थफिराम मानो मिन्थिया जानो सैथोआ सैथोब्रा सैथोआ गाब गैया आरो जुदि नोंथांमोना सैथोखौ मिन्थिनो लुगैयो आं मोगा मोगि खालामहोनोसै आयु नोंथांमोना होनलायदों र' दा मिनिथ' दा नोंसोरो मिनिदोंना मिनिनायखौ आं खोन्थानानै होबाय बेबो मोनसे सैथो अमारा जाया हौवा मानसि हाफा जाबाय हिनजाव मानसि बेबो मोनसे सैथो बेफोरखौनो बुङो सैथो जे बुस्थुखौ मेगनजों नुयो बेफोरनो जाहैबाय सैथो बेनिखायनो नोंसोरो आंनि गियानखौ ला नांलाय खमलायखौ बाद हो बुहुमखौ बिदाय होनायनि सिगां रंजा बाजा मानो होनोबा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ खर'आ गाज्रि जाबाय नामा नोंना मानो गाज्रि जानांगौ जाखो आं मोजां बोसोनसो होदों मानसिनि गियान होनायखौ लानांगौब्रा नोंनि गियानखौ लानो नोंनावनो गियान गैया नों सिगां गावनावनो गियान बानायग्रोलाय आंनाव गियानानो गियान जाजोब्बाय बेनिखायनो आं नोंसोरनो गियान फोरोंदों खोनासं फिसाफोर लायला जामायला फिसाफोर सेन्टार होनलायलांबाय जोंखौ आं थांनोसै बिनि खर' गुदुं बाथ्राखौ खोनासंबाय थाया गथ' आंनि बुंनायखौ नोंसोर ओरैनो दासान आं मोजांखौसो बुंदों जुदि आंनि बुंनायखौ लाया नोंसोर पस्तायगोन मिथिबाय उन दाहा जानांगोन आं हले रागा जोंबाय दै आंबो हले बोरिं मोनबाय दै नोंसोर बरिं मोनबानो जायो नामा नोंसोर मिथिदोंना नोंसोर बेसेबां उतपात गोजौआव सासे बिगोमा दं बे बिगोमाया नोंसोरखौ नाहरगासिनो बिनिखायनो गोजौनि बिगोमाखौ गि सैथोनि लामाजों थाबाय मानसियालाय फाग्लासो जामारखो ना माखो बेना फाग्लायानो जामारबाय बेखौ हस्पिटालाव लांनोसै नामा नोंसोर आंखौ फाग्ला जादों सानदों नङा होमबा आं फाग्ला जायाखै नोंसोरनि गोसोआसो बिराद गाज्रि बिनिखायनो नोंसोरखौ आं गोसो मोजां खालामग्रा रिहाबाव दोनहरनोसै बेनिखायनो आं रिहाबनि मानसिफोरखौ कल खालामखाबाय जाहाथे नोंसोर सानैया अराय गोजोनै थायो आरो नोंसोर सानैया नांलायालासिनो समखौ दैदेनो बेनिखायनो आङो रिहाबनि मानसिफोरखौ कल खालामबाय बिसोर गारि लानानै नोंसोरखौ दसे उनाव लांफैसिगोन गावहासो फाग्ला जादों गावखौसो थिनहरनांगौ उल्था जोंखौसो रिहाबाव दोनहरनो ओंखारलायदोंना बियो औ आं सैथोनि लामायाव ओंखारबाय बिनिखायनो खर' गाज्रि मेलेम गाज्रिफोरखौ आं फाहामनोसै बेफोरबायदि फाहामनानै आं समाजनि नोजोराव मोजां जानोसै ओमफ्राय आं हाबा खालामनोसै आच्छा नों हाबानि थाखायसो नाटक खालामगासिनो ना आंखौ दा बुंनानै जेबो लाब गैया खोनादोंना गारिनि साइरेनखौ नोंसोरखौ लांसिगोन ओइ हाफां थ'थ' आंनि गारियाव बेजों नांबाय थाबा जानाय नंला ओइ र' गसाइफोर र' मानो खानांगौ जाखो नोंसोरनि मेलेमखौ आं मोजां खालामनो नागिरदों जेबो नङा दे नोंसोरखौ आं साफा मोजां खालामनानैसो गारगोन थफिराम रजिया मानो फन थिखोआखै बियो बेखौ न'आव थांनानैनो खबर लाहैनांसिगोन हाबाया साननैनि उनावनो जासिगोन बियो आंनि फनखौ मानो थिखोआखै थफिरामा नैबे क्लिअपेट्रानि नोजोरनिफ्राय खारग'आ बियो आंनि फिसाय जाथारनांगौ खिनांगौ नै माथो सोरबा गथ'सो ब्रेक लाखिस्लाबामोनबा मा जागौमोन दे सोरनि गथ' जाखो बेलाय सोरानि गथ' जाखो नोंलाय खाथि खाला माथो रावबो गैया आंनो लानानै थांनोसै बे गथ'खौ पुलिस स्टेशनाव हैनानै फैनोसै आं गथ' गोमाबाथाय पुलिस स्टेशनावसो थांखागोन नालाय बेनिखायनो नोंखौ पुलिस स्टेशनावनो दोनहैनोसै आं फै सोरानि गथ' जाखो नोंबा गोदाव सोरावनो दाथि नोंनि हेफाजाबनि थाखाय आं एक्सट्रा नाम्बार मोनबाय नों जुदि आंनो प्रजेक्टआव हेफाजाब होआमोनब्ला आं नाम्बारखौनो मोननाय नङामोन गोजोननाय थाबाय दावदै आंनि थाखाय जे नोंनि खामानिया मोजां जाबाय थेंक इउ स' माच जेबो नङा दे आं मोजांसो मोनदों नि थाखाय जे नोंनि खामानिया मोजां जाबाय आरो मानो थेंक इउ नांबावगौ आच्छा जाथि नोंहा गार्लफ्रेन्ड दङ ना गैयाहाय माथो बुंबावनो आरो कमप्लिकेटेड अब्लालाय नों आंजों रायलायबाय थादो ना आंजों लोगो जाबाय था गोसोआ मोजां मोनगोन जागोन दे दावदै हे गसाइफोर आदा थफिराम सैथोनि लामाजों थाबायदों नों जाथि जोबोद मोजां
खिथु उनथिंजाय मालाबाबो नाहरफिननांला खिथु उनाव नोंखौ सोर जोगारदों सोर नोंखौ मुगैदों बेफोरखौ सानबाय थानांला गासैखौबो निमाहा होनानै गोदान मिजिंजों गोदान लोगोजों आगान सुरलांदो नोंहालाय मा जादों दिनैलाय दाउदै नोंनि गोसोआबो बहाबा गोमानानै दं नों आन्दायबाय बिनिखायनो नोङो सोरांनि हेफाजाब लानानै आवगायलांदो आरो नोंनि सोराङानो जाहैबाय जाथि मा बुंलाबायदों आं जेबोखौनो बुजियाखै अबुजन जानो नाङा बुजियाखैबा बुजिबाय थानांगौ मा बुंदोंमोन बेखौ खनले गोसोखांबाय थानांगौ बास जाबाय जाथि वेल डान गिदा गेदेरनि खोथाखौ मानिनायनि थाखाय बेफोरबायदिनो आगबारिलांबाय था दावगालांगोन आंनि बोरा आंनि अननाया अराय थाबाय थागोन ओम शान्ति मा होननानै थांखो बियो बेनोथ'लै आंबो बांद्राय जेबो बुजियासै मा बुंलांखो मानसियाथ' बेफोरबायदि मालाबाबो रायलायफेरामोन खर'आनो बेना गाज्रि जालांबाय मिथिबायना सानसे समाव बियो आंनि एक्स बयफ्रेन्डमोन बेनि बेफोरबायदि फाल्थुनि थाखायनो आं बेखौ गारदों आं हले नोंनो खोन्थाखाबाय दे ओमफ्राय नोंबो बुंदो नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ सोरमोन बेफोरखौ बाद होदो दे थांखांनाय बाथ्राफोरखौलाय मानो नांबावगौ दानिसो आदा थफिरामा माथो होनबाय थांखांनाय बाथ्राखौ गोसोखांनाङा होननानै थौदो आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै जागोन दे जाथि मा दाबो ओंखारबोआलाय आंहा बेलेगाव पार्सेल हैबावनांगौ बिनि उनाव दुलुरनो आंनि गोसोनि खोथाखौ खोन्थानांगौ नङाबा आंनि बिखानि दुब गाबनाया थाबथानाय नङा मादै दावसो देलाय पार्सेल फैदों पार्सेल हे गसाइ एमाव राजा थफिराम खोनासं फिसा गेदेर मानसिखौ मालाबाबो नाम गाबज्रिनो नाङा गावहानो नाम गाज्रि होनना बुंनानै आदा लिंजानो बायो गावहानो आदैबो होनजानो बायो बेनिखायनो नाम बुंबाय दा दायानो जालायबाय ओहो आं दाय जायाखै आं माने बुंदोंसो खोनासं गेदेर मानसिखौ जेब्लाबो सनमान हो आरो उन्दै मानसिनो जेब्लाबो अननाय हो आच्छा दे होनबाल' जाया खामानिखौबो मावनानै दिन्थिनांगोन आंथ' खामानि मावगासिनो दङ ना डिलिभारि बय जाबाय आं आच्छा दे बिराद मोजां बेफोरबायदिनो गावबागावनि खरसाखौ गावबागावनो दिहुननांगौ बिमा बिफानिफ्रायलाय बेसेबांथो बिनो नङा होमबा बिनिखायनो नों बिराद मोजां खामानि मावबाय एमाव फिसा मोजां बेफोरबायदिनो मोजां खामानि माव आंनि बोर आरो अननाया अराय नोंजोंनो थागोन एमाव फिसा आंनि पार्सेला फैबायना दे होमबालाय आं थांनोसै फैसाखौथ' आं होखादों अनलाइन मिथिबायना औ आं मिथिखाबाय दे होमबालाय थांनोसै ओमफ्राय दुमफावालाय दुमफावा गेलेगासिनो दङ थांदो थां अके मा लाखो नोंलाय आंना हिनजावफोरनि सिङाव गानग्रा लादों नायनो नामा सोंदों जे नों हे गसाइ बिदि बुंनो हामा हिनजाव मानसिनि खुगायाव मालाबाबो गाज्रि सोदोब ओंखारनो मोना आच्छा हौवा मानसिनि खुगायाव ओंखारनो मोनो आरो हौवा मानसिफोराल' गाज्रि सोदोब बाहायनो हायो आरो हे गसाइ एसे खोथाफोरखौ सानै हयै बुंब्रा हौवायानो जा हिनजावानो जा गाज्रि खोथा रायलायनो मोना जेब्लाबो खुगायाव गोदै बेरे मोदै बायदि जेब्ला सरस्वतीया बमलमा दामो बेफोरबायदि गोदै देंखो बोनांगौ खुगानिफ्राय मिथिबाय अब्लासो मानसिफोरा नोंखौ मोजां मोनगोन नोंखौ सनमान होगोन बालसो बांद्राय गोदै बयजोंबो रायलायग्रा मानसिया खोथा एरलु एरलासो जायो मिथिबायना आं हले बयजोंबो मिलायनानै थाग्रा मानसिखौ मोजांसिन मोना बिदि नङा बयजोंबो मिलायनासो थानांगौ मानो होनोब्ला मानसिनि जिउ दानो दं दानो गैया बिनिखायनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ गाजा गोमजा थानांगौ गोदै रायलायनांगौ बयजोंबो मिलायनांगौ आरो सानसेबाबो थैखानांगौ हे गसाइ मा होनदोंलै नों आंखौ आं नोंखौ इसिबां मोजां रावै बुजायदों आंखौसो उल्था बिदि होनबावदों बिदि हामा गोजौआव सासे बिगोमा दं बियो नोंखौ गाज्रि मोनगोन सोर दं गोजौआव आंलाय माथो सानखौसो नुहुरदों मा साना आंखौ गाज्रि मोनगोन सानखौबो गोजौनि बिगोमानिनो मोनसे अंग होननानै साननानै ला गिनांगौ गोजौआव सासे जोंनि बिगोमा दं जाय जोंनि खामानि मावनायफोरखौ नुबाय थायो गाज्रिखौ हिसाब लायो मोजांखौ मोजां दोनो बिनिखायनो गोजौनिखौ गिनानै सानै हयै खामानि माव गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव था गाज्रि मावनायखौ ज्राब गार गाज्रि बुंनायखौ बन्द खालाम मोजां मानसि जा आरो माबा बुंनो दंबावो आंनि गस्ला अर्डार खालामनायखौ नायनांगौ आरो जायाबा सोलायफिननांगौ ओरैनोबा मालाबा साइजआनो फिसा गिदिर जाबाय थायो आंना मानसियानो अखाफोर बायदिसो दसेनो सेमो दसेनो बुयो आं मिथिबायना हे गसाइ अखाफोरा बुवा बालनि बुजिथारा बेनोसो मालायखौ बुजायनो फैयो माने अखाफोरा गुल गावदां जायोना मालाबा आरो दसेनो हामख्रेंख्रें फिसा जालाङोना थिग बिदिनो आंनि देहायाबो बिदिनो जायो मिथिबाय बेखौसो बुंदों आं बाथामिस मालायनोसो गियान राननो फैदों ओमफ्राय गावनावनो गियानानो थोस्लाबा बाथामिस हे गसाइ मा बुंदोंलै नों मोजां जा दावसो देलाय मोजां लामायाव थाबाय आंना गासैबो लामायाव
लामायावनो थाबायजोब्बाय गेदा गेदि खेंख्रा खेंख्रि हाखर हाला बथल गोबायबो बौजाबाय सुबो बौजाबाय माने सुहाबजाबाय आरो ओमफ्राय सानसेखालि मा जादों मिथिगौ ना लामा सिदा थाबायलांबाय थानायावनो जिबौखौनो गेब गाना होबावदोंसै आं ओमफ्राय जिबौआ आंखौ रागा जोंनानै नायख्लेंलायना थांबाय बायो आंनिथ' दाय गैयामोन आरोना आंथ' नुवाखैना गावहासो हायला हुइला जालायनानै फैदों आंनि लामायाव बेयावनो आंहाबो गेब गानानै लासनबाय बायो ओमफ्राय आंखौ जि नायहाबलायना थांबाय बायो जिबौआ दाबो मालाबा गिनायसो मोनो आं मिथिबायना खालि जिबौआ आंखौ लामायाव जमनानै नेगासिनो दङ खोमा होननानै जिबायदि नायजोर थांदों आंखौ आरो नोङो आंखौ सैथोनि लामाजों थाबायनो खोन्थादों बालि सोर साधुखौ लोगो मोननानै साधु जाब्रबखो नोंलाय हे गसाय आं मोजां मानसि जाबायलै दावसी देलाय आं सैथो बाथ्रा बुंग्रा जाबाय आं भद्र जाबाय आंनि खिथु बाय होननानै बुंदों लामाया बदतमिज गियान राननो फैदों आंनो गावनावनो गियानानो थोब्लेद माब्लेद आं हले रागा जोंबाय आयौ मालाय गियान फोरोंग्रायानो रागा जोंलायो नोंलाय माथो आंनि बुंनायखौ इसेबो सिरियास लायाखै आं मोजां जानायखौ नुवाखै नामा मोजां जानायानो बिदि जाबाय आरो रागा जोंलायो मोजां मानसिया मालाबाबो रागा जोङा मिथिबायना आरो आंथ' नोंखौ मोजां होननानैनो सानखाया नों जेसेबां मोजां जाया मानो आंलायबा नाटकसो खालामदों खोमा सोरबा हिनजावफोरजों गोसो थोजाखोबा होननानै बदतमिज लामाया बाप्पावै मोजां जाबाबो माथो रावजोंबो फोथायजायालै मोजां जानो नागिरबाबो माथो आंखौ हेंथासो होनो बिदिबा बोरै सन्थला बायदि भद्र जानो हानो आंलाय हा गावग्लुंजोबनानैसो बयखौबो गिहोजोबगोन आं लहो रागा जोंनायखौ एसे बन्द खालामनि र' फामे फैदों फामे बबेनिफ्राय फैखो फामे जारौ फट'शुट खालामहैदोंमोन आं आच्छा दख'ना गानबा नोंखौ जोबोद मोजां मोनोलै बेफोरबायदिनो दख'नाखौ गानबाय थादो बिराद मोजां नुयो फामे कपिराम आंहा नोंजों रायलायबाय थानो सम गैया जागोन दे आं नोंनि बारा टाइम लाया नाथाय मोनसे खोथा बुंनो सानदों आं मालाबाफोर नोंनि गोसोखौ दुखु होबायब्ला आंखौ निमाहा होनो हागोन नामा आं मिथिगौ आं बिराद गिदिर दायनिगिरि नोंनि बिनिखायनो अन्नानै आंखौ सुबुं माहारि हिसाबै निमाहा होदो मानो होनोब्ला सुबुङासो सुबुंखौ निमाहा होआब्ला सोर होनो जिब जुनाराथ' होआना नों जुदि गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय जेब्ला बेनो आंनि थाखाय थोजासे अब्लाबो निमाहा होदों होननानै बुंब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन कपिराम नों मोजां मानसि जाबानो आंबो मोजां मोनगोन आं मोजां मानसि जाखाबायानो ना आं बिराद मोजां मानसि जाबाय आंथ' सादा सिगारेट बारा सोबखाया माने मालाबा गोसो जाबाल' सोबो आरोना बोसोरसेयाव खेबनै खेबथामल' बेफोरखौ सानाबाबो जायो खोमा ना बिदिब्लाथ' आङो सिगारेटफोरखौ सोबानो होनजायो नाथाय जौखौ मालाबा लोगोफोरनि नारसिननायाव लोंलाबायो आरोना नाथाय दा सोरबा नारसिनबाबो लोंलां आं ओंखाम आरो दैल' लोंसिगोन माने आं बिराद मोजां जाबाय मानि थाखाय माने आं गावनिनो थाखाय सोलायबाय आंनि जानो गोनां बिसिनि थाखाय आरो फैनो गोनां गथ' गथायनि थाखाय आं बिराद मोजां जाबाय फामे नोंसो मा सानो आंलाय मा साननांगौ नों जुदि मोजां जाबायबोला नोंनि थाखाय मोजां बयनिबो थाखाय मोजां नोंनि थाखायलाय आं आरो माथो बुंबावनो होगार लामाया आं थांनोसै आच्छा फामे नों आंनि मोजां जानायखौ मोजां मोनाखै होमबा कपिराम नों मोजां जाबाय मोजाङानो जाबाय दे आरो माथो लुगैबावदों नोंलाय आंनिफ्राय माने नोंनि गोसोखौ आंनि गोसोखौ नों मालाबाबो मोना बे जोनोमाव मा गले जोनोम लाबाबो नोंखौ आंनो नाङा बिदिसो साजा मोनो होमबा मोजां मानसि जाबा हो मोजां मानसि जाबाबो माथो जेबो सनमानानो गैया होमबा आं माबायदि मोजां मानसि जानांगौ जाखो आं मालाबाबो मोजां मानसि जाला मोजां मानसि जाबा बांसिनसो गादब जायो बेनिखायनो नै बेखौ लानानैसो गोसोखौ गोजोनग्लाय होनोसै आंनि मोजाङाव रावबो खुसि गैयाना आं फामेनि थाखाय सोलायबाय नाथाय फामे आंखौ बे जोनोमाव मा गले जोनोम मोनबाबो लाया होननानैसो बुंबाय नाङा आंनो रावनिबो आखुथाय आं गावनि आखुआवनो बांसिन मोजां जेसेबां हायो थाबनो बे गथ'नि गार्जेनखौ नागिरबानो जाबाय ससियेल मिडियाफोराव एडभार्टाइज होबानो जाबाय आरो थाबैनो बे गथ'नि फट'खौ निउस चेनेलफोराव हरबानो जाबाय जाहाथे बिसोरनि न'खरनि बिमा बिफाया मिथियो जागोन मेडाम आं थांनोसै सोर बिमा बिफानि फिसाजो जाखो नोंलाय मा बाथरि जालायखोब्रा बेलाय बोरै फरायनांगौ जाखो मिनिगोरनोसो ओंखारखाबाय माथो अब्लाबो फरायथारनांसिगोन उपाय गैला दे रेडि जाबाय आं बे समाव आं बमब्रमा बयनिबो आगोमा दिनैनि गाहाय रादाबानो जाहैबाय सासे अट' सालायग्रा मानसिया रेल स्टेशननिफ्राय दिनैनिबो बारा कास्टमार मोनो जायनि थाखाय बियो गावनि सिटखौबो हगारना होनांगौ गोनां जायो आरो गुबुन मोनसे अट'आव थांनांगौ जायो आरो बै अट'आवबो ओरैबायदि मानसि थानायलाय
बै अट'नि ड्राइभाराबो गुबुन मोनसे अट'आवसो थांफिननांगौ गोनां जायो आरो नैबे अट' ड्राइभारा गोरोंखा नालाय बियो अट' ड्राइभारनि जायगायाव जिरायनानै अट'खौ सलायो आरो गावनिसिम रावना होलाङो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बेफोरबायदि मानसिया बोसोरसेयाव खेबसेल' जायो होननानै खोनानो मोन्दों। बेनिखायनो कास्टमारा जेसेबां बुरजा जाया मानो नांगौबा ड्राइभारा गावनि सिटखौबो कास्टमारनो हगारनानै होयो होननानै सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोन्दों। दा बे अट' ड्राइभारा गुबुन मोनसेनि अट'आव सलायनानै आरो बै गुबुन अट' ड्राइभाराबो गुबुन मोनसे अट'आव गाखोहैफिननायसै। थिग बिदिनो पेसेन्जारफोरा बुरजा जानायलाय ड्राइभारफोरा गाव गावनि सिटखौ हगारनांगौ गोनां जाबाय। पेसेन्जारफोरनि मादाव गारि सलायनो गोरोंखाय जेबो उसुबिदा जायाखै होननानै खोनानो मोन्दों। मानो होनोब्ला पेसेन्जारफोरा गावबागावनो गारिखौ सलायनानै गावबागावनि जायगायाव दोनलायहैदों होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। दा बिनि उनाव मा जागोन बेखौ नेनानै थानोसै। थै साला आं माथा गरम जासिगोनलै बेफोरबायदि निउस फराय। आदा माबाफोर गोदान रादाब मोनलायबाय नामा? औ आदा, सासे उन्दै हिनजावसा गोमादों। बिनिनो मोनसे केस फैदों, बेखौनो दा निउसाव होनांगौ। आच्छा, सोर गथ' जालायखो बेबा? नै आदा बेनो। बेथ' आंनि फिसाजो दुमफावसो। बहा दङ बियो? आदा पुलिस स्टेसनाव दङनो। इसोरनि खाथियाव जोबोद साबायखर बावनाय थाबाय। बे दाउसो दिले एसेबो ताल गैयाना, गावनि फिसाजोखौनो जोथोन लानो रोङा। र' बेखौ बा फनबो थिखोलायबावा। खाथि दा हरनि टेलिकास्टखौ नोंनो होनानै होदो दे। आं दुमफावखौ लायनो थांनोसै। जागोन दे आदा। दाउसे देलायानोथ' मा जामारगोन, मानो एसेबो थाल लाया बियो। खेबसे लोगो हमनांसिगोन आं दाउसे देलायखौ।